हेलो फ्रेंड्स खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव बरायना लाग्रोनाय जाबाय दा नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां लानानै फैदों दा बेनो जाहैबाय जोंहा मुख्यमंत्री उद्यमित्व अभियान बे जायफोरनाखि महिलाफोरनि राङारि अनसुंथाइ नङा होमबा लोगोफोर जायखौ जों सेल्फ हेल्प ग्रुप होनना मिन्थियो बिथां आइजोमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि रां मोननांगौ 10,000 करिया फैसायाहाय दा मोननो थांगासिनो दङ बिथांमोननि फैसाखौ बिथांसिमाहाय होनो होननानै फोसावखाबाय दा बिथांमोनहा मोनसे खामानिखौ मावनानै लाथारनांगोन बिथांमोनहा ग्रुपनि मेम्बार्सफोराहाय गावबा गावनि बेंक एकाउन्टखौ आधारजोंहाय लिंक खालामना लाबानो जाबाय आधारजों लिंक गैयाब्ला नोंथांमोनहा बेंकआव थांनानै डकुमेन्ट साबमिट खालामनानै लिंक खालामना लाहैबानो जाबाय अब्लानो नोंनि आधार आरो बेंकआहाय लिंक जागोन नोंनि आधार बेंकआहाय लिंक गैयाब्ला नोंथाङा सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाखौ मोननाय नङा नोंथाङा थालांनो हागौ रिजेक्ट जानो हागौ नोंथाङा लिस्टआव गाखोबाबो नोंथाङा मोननाय नङा आरो आङो दाख्लि बावैसो भिडिअ बानायना लाबोखादोंमोन नोंथांमोना गावबा गावनि ग्रुपनि नेम लिस्टखौहाय डाटा लिस्टखौहाय नोंथांमोना माबोरैहाय चेक खालामना नायनो हायो दा नोंथांमोना बे डाटा लिस्टआवहाय थानांगोन आरोखि नोंथांमोननि ग्रुप मेम्बार्सफोरनि गासै लिस्टआहाय बे डाटायावहाय थानांगोन नोंथांमोननि डाटाया थायाब्ला बेवहाय नोंथांमोना फैसाखौ मोननाय नङा जुदि नोंथांमोननि ग्रुप मेम्बार्सफोरनि गासै डाटायाहाय लिस्टआवहाय फैबायब्ला नोंथांमोना सिन्था खालामनांगौ जेबो गोनांथि गैया नोंथांमोना रांखौहाय मोनखागोन आरोखि दा 10,000 करिया जोंहा होनो होननानै बुंदों आसामनि सीएम बिथां हिमन्त बिश्व शर्मायाहाय दा बेनिनो आं मोनसे आपडेट्स लानानै फैदों दा नोंथांमोना भिडिअखौ स्किप खालामाजासे नायलांबानो जाबाय दा बिथां सीएमआहाय जोंहा मा बुंदों नोंथांमोना बेखौहाय नायनानै लाग्रोदो सिगाङावहाय दा आङो ससे भिडिअखौ बिथाङा निउस मिडियानि गेजेरजों मा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लादो आरो बुजिदो आं बेखौहाय नोंथांमोननि गेजेरावहाय दिन्थिना होलांसै ইয়াৰ লগত আমাৰ যিসকল মহিলাই গ্ৰুপে 10,000 টকাৰ কাৰণে আবেদন কৰি থৈছে তেওঁলোককো মই জনাব খুজিছো যে স্কুটিনিৰ কাম শেষ হ'ল বানপানীৰ কাৰণে অলপ সময় লাগিলে ফেব্ৰুৱাৰী মাহত আপোনালোকৰ বেংক একাউণ্টত 10,000 টকাকৈ জমা হৈ যাব এই কথাও মই আজিয়ে আপোনালোকৰ ইয়াত ঘোষণা কৰিলো কিমান মহিলাই 10,000ৰ কাৰণে এপ্লিকেশন কৰিছিল হাত ডাঙক কিমানে কৰিছিলে ঠিক আছে 10,000টো পাই গলে 200 টকা মুখ মিঠাই খোৱাবৰ কাৰণে থৈ দিব ঠিক আছে